दानि फिफानो सुथि जोंहा बेरायनो नागिरदों दसेनो लिफ्टआव दङ नै लिफ्ट गाखोनो नै बेरायहैलाबायनो दा फैबाय जोङो दा नै बायहेरायाव ओंखारबोबाय दायो आरो फिफाजों बामजाबाय नायलांबाय थाबानो जाबाय दसे ओरैनो बेरायलाबायफैदों आरो लामायाव बेलासि न' सिङाव थाबाय थानाय जायो नालाय नेनानै मोनफैबायानो नै खाथियावनो नालाय दसेनो मोनफैयो आरो ओरैनो बेरायलाबायफैबाय एसे रुमाव थाबाय थानो ना नानिखौबो बेरायनो लाबोनांगौ सम सम र' गारि फैगौ मोनफैबायानो फिसासो नालाय बियो बेरायलाबायफैबाय जों खोमसिनो थाम्फैफोर अरलाबायगोन नङाबा फिफाजों बामजागासिनो मेट्र' खारबोथ'वाखै मेट्र' बै गोजौआवनो आरो खारग्राया मेट्र' नानिखौ देखायदों नानि ओइ मा नायफैदों नोङो मा नायफैदों हा मा नायफैदों ओइस मिनिलायथारदों नै खुसि जालायथारदों मालाय बिदि बेरायनो लाबोबा बायहेरायाव लाबोबा खुसि जालायथारो नानि बुं गारि खारनाय नाहरदों नोङो गारि खारनाय नाहरदों ओइ फै फैनो फै फै आयौ नै बेखौ लिंहरदों नै बेखौ लिंहरदों फै फैनो नै बेखौ जेब्राखौ लिंहरदों फै फै होनलागासिनो फै फै होनदे फै फै दे फै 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 होनदे एरसो होननांगौ नै ओरै नै होमबासो फैयोथ' ओरै होन नै ओरै होन दे होनद' बैहाय थांसैनो नै नायनोनो हायाखैमोननो थाङामोन थांथारामोननो मुफुर फिसा ना मा होनो नै नाफोराबो नै गोलेरफोर दैखौ हगारथ'वाखै आरोना हगारबा साइस नुलायलायो मैसोआ नै मैसो नोगोर नायखायो जोंना नानिया बिदिखौहाय बिदि बायहेरायाव फैनो मोनबा बा मेगना ओरैबा ओरै ओरैबा ओरै जालायलायो ओरै ओंखारलांसै नोगोर नायखायो जोंना नानिया आयो नानि दसे ओरैनो बेरायलाबायफैबाय मा खालामनानै थानोना रुमाव बरिंनो ओंखायनो इभिनिंनि बेरायफैबाय जोंहा दाना नै गेलेग्रायावहाय गेलेनो लुबैलायबाय गावहाबो दांनायथारनोसैनो आरो
फिफा फिसा गेलेबाय नानि गिबायसोनदां गिबाय बे गिबावा नै गिबावा दे नों हारसिं गाखोदो दे नों हारसिं गाखोलाय नों हारसिं गाखो दे आंहा नै बस गाखोनोसै आं नै गोग्लैगोन बोरैबा नों गाखोफैनांगौबा नै आंहा नैबो गाखोनोसै नै ओजोंहाय रिल्स बानायगासिनो नोंसोर बोरै होद बोरैबा गोग्लैगोन गोग्लैगोन नानि गल'ल' नायलायलांबावनो फिसाजोआ आरो जिम लालायबावनोसै नै मालाय फिफा फिसा उसनाव दंनो मालाय फिसाजोआ नानियाबो गाखोलायथारो मालाय गलांगोन थाबायथों थाबायहो थ' थाथों बिसोरबायदि गेलेनोसै नामा फैद' थांबावनो हनै माबा गाखोहैबावनो गाखोलाय थांसै नों थाबाय लासै थाबायलायो बेरायना फैफिनबायलै उन्दुनो ओंखारलायबाय नानियाबो उन्दुनो ओंखारलायबाय नै ओंखारबाय ना मेगन फिसा जागौलाय नै होमबाबो उन्दुलाङा बेबो नोगोदखा बेरायनो मोनबा उन्दुआबो देन्जारसो अयथासारनो थ' लोगोफोर दिनैनि ब्लगा एसेनोसै फिसाबाबो खालामलाबायसाबबाय नायनानै लाइक कमेन्टफोर हरलाबायदों ना मा बाय